हा मोस्रोमागै गल्लाया गोथाव दंमोन ना गैयामोन? गोथावथारमोन गायदे आब' गल्लाया। ओं गायदे आगै गोथावमोन, आंबो गोथाव मोनदोंमोन गल्लाखौ। दानिया सिंग्राखौ जानाय नायदो माबायदि जादों, गोथाव जादोंना जायाखै? गोथाव गोथावथार गायदे आब'। र' आंबो जानोसै होमबा। दे जा गायदे आगै। इबारि आब' बा साहाया नोंनिया एसेबां मोजां कालार जादों। र' लोंनि र', गुसु जाबाय खोमा। दे लों। वाह मोजा। बिबारि आब' एकदमबारे मोजा जादों खिन्थु साहा लोंनो वाह। जागारदोंना? दे लों गायदे आगै। बिदानोबो बेसेबा गोथाव जाखादों साहाया। आब' नोंस्राथ' गाइखेर गैयालै, अबाव मोनखो गाइखेर? गामिनिफ्राय लायदोंमोन आं आगै। आं फैनायखाय लाबोदों न' नोंसोरो आब'। मानो लाबोनांगौ देनाय, लाबोआबाबो जायो, लाल साहाबाबो लोङोना आङो। इस दे जेबो नङा दे। ओमफ्राय नोंसानि बाबुआलाय सिंग्रा गल्लाखौ जाबायना जायासै? माथो नुदिया आङो। दहायनो जानानै हजमानो जाबाय खोना, ओमफ्राय मानसियाथ' न'आवनो थाखाया। ए नंगौ। नोंसोर माथो साहाखौनो लोङाखै? गुसु जाबाय खोना, दे लोंदो। लोंनि र', सिगाङावनो सिंग्राखौ जानोसैलै, गोथावथार मोनदों आङो। आंनि रखम खेबसे लागैनो गरसे खाना दोनबाय। लाइमोन, आं मोनसे बाथ्रा सानगासिनो दं। मा बाथ्रा? लाइमोन, आङो मागो जाखांनायनि उनाव एसे गोजानाव खामानि मावनो थांनो सानदोंमोन आङो। गोजानाव? मा खामानि आरो सोरजों थांनो नागिरदों? लाइमोन, गुवाहाटियाव थांनो नागिरदोंमोन आङो खामानि मावनो, आरो गामिनि लोगोफोरजों थांनो नागिरदों आङो। सानैसो थांनो ओंखारदों, बिसोरजोंनो थांफानोसै आंबो। मानो अनजालु, नों माथो बेयावनो खामानि मावो, फैसाबो मोनो बायसि? गैयालै लाइमोन, खामानियानो जाथारा मोजाङै। खामानि मावखालिल' फैसा मोनो जोंफोरो, खामानि मावाबा फैसाखौनो मोनखाया। खामानियानो मोजाङै जाथारा, सप्तासेयाव सानसे बा साननैल' जायो। बिदिबा बोरै सोलिनो हानो लाइमोन? औ नंगौबो देनाय। आरो लाइमोन, फैगौ बोसोराव आं नोंखौ हाबा लानो सानदोंमोन। मायो? फैगौ बोसोराव हाबा? औ लाइमोन, नोंखौ हाबा खालायनांगोन ना, बेनिखायनोथ' फैसाखौ जेसेबां हायो एसेबांनो जमायनांगोन आं दानिफ्रायनो। नङाबा हाबा गिदिरखौनो खालायनो हानाय नङा, मोनथिबाय? नायनाय, फैगोन बोसोरावनो हाबा जानोसै होमबा? औ, बारा दिन नेबाय थानो हाला आङो, मोनथिबाय? थांनानै फैसा जमायनोसै, ओमफ्राय खालमानसि हाबाखौ लाथारनोसै आरो। बोसोरनैनि उनाव जागोन आरोलै, दानो जानोसै होमबा बोसोरसेनि उनावनो? बोसोरसेयानो दानो जाबाय, एसेबां गोबाव दंबावो, बोसोरसेया माला थांगोन? फैसा थानायबाथ' आङो नोंखौ गाबोननो हाबा खालायगौमोन, मोनथिबायना? इस नंगौ नामा? औ नंगौ सना। सना, नोंखौ गारना थांनो एसेबो गोसो गैया आंहा, दा थाङाबाबो जाया। दे जेबो नङा दे, थाङाबाबो जायाथ' आरो। नोङो जुदि खामानि मावनो थाङाबा दा बोरै सोलिनो? फन दङानो माथो, सानफ्रोमबो रायज्लायबाय थागोन जोंफोरा न'? औ सना, सानफ्रोमबो रायज्लायबाय थागोन जोंफोरो, गोसोखांबानो हरबाय थागोन आङो। आरो सना, नोङो आंखौ बावगारलांनाङा आरो। आंखौ बुंनो फैदो, गावगायासो आंखौ बावगारलांगोन खोना नुयैखाय। बावालै सना, नों आंखौ फोथाया नामा? नोंलाय, नोंसो आंखौ फोथाया, नोंसो सिगां बुंग्रोदों। दे सरि, आंनिनो गोरोन्थि जाबाय। नोंनिया स्क्रिन टाच मबाइल थाबा भिडिअ कल खालायनो हागौमोन। दा नोंनियाबो गैया, सनाथि आगैनाबो गैया। गंसे होगोनानो र', दरमाहा मोनबा, दान मोननै मोनथामनि उनाव। बायना होबानो जाबाय आंनो।
होमबानिया जोंफोरो सानफ्रोमबो मोखां नायलाय नायलाय रायज्लायबाय थानो हागोन। आयु सनाथियाबो आरो आदाया मा बिदि नायलायलायबाय थाखो? मा सानैजोंलाय गोसो थोलायबाय नामायोलै? आं माथो हरनो लाजिबायलै। दा लाइमोन आब'आ आंजों थांफानो होनदोंमोन। दा आङो लाइमोन आब'खौ माथो होनोसै ना होला? होनोसैयानो दे। दा गारना थांबाबो बियो आंखौ हामा मोनगोन। लाइमोन आब' दखानाव थांगोन होननाया थांला नामा? थांगोन। थांनोबालाय ओंखारहै खर'है थां। थांनि र' थांनि। हा माथो खालायबाय थादोंमोन सानैजोंलाय? जेबो खालायाखैमोन। माने आंनि मेगनाव माबा एम्फौ हाबदोंमोन। माबा नोंसा आदाखौ बेखौनो नायनो होदोंमोन आङो। जाम्बिया मोजाङै थगायनोबो रोङा। नंगौ नामा? थां होनबा ओंखारै दखानाव थांनो होननाया। ओंखारहैनि र' सनाथि आगै। जोंबो सानैया बिदि नायलायलायबाय थानायखौ सनाथि आगैया नुबाय खोनालै दा मोनथिसिगोनसो। लाइमोन आब' मा सानबाय थाखो? थांदो ओंखारहैदो माखारै। सनाथि आगै ओंखारहैनि दसेनो जागोन। आङो न' उनथिं फैदों र'। ओमफ्राय नोंसानि आथिङा हामबाय? एसे हामबाय दे। हेलौ गोजोन सार गुबै मा खौरांलै? मोजांथ' दे गायदे आगै, नोंनियालाय? आंनियाथ' हाय फाय मोजांखा। दे मालाथो फैनाय? माथो बिबारिया आंनो खिन्थायाखै नों फैदों होननानै? दहाय फुङावसो फैदों आं गुमै। बावगारदों खोना बिबारि आब'आ खिन्थानो। बावगारदोआनो बियो। बेसेबा बावगारखायो नोंब'आ। नंगौ। रायज्लायदो हिनजावजों। हेलौ। बावगारदोंमोन आं खिन्थानो। मोनथिखागौ आङो नोङो बावगारदों होननानै। बावसुलिखाना नों मानसियानो। ओइ सनालि, आं नोंखौ बेसेबा नायनो लुबैगासिनो। नङाबा आं नोंनो गंसे स्क्रिन टाच मबाइल बायना होगोन दे। स्क्रिन टाच मबाइल? औ, बिदि भिडिअ कल खालायनो हानाय मबाइल बायबासो आं नोंखौ सानफ्रोमबो नुगोन ना आरो नोंबो आंखौ नुगोन। आङो नोंनो गंसे बायना होमारगोन र' सना। नोङो ना बुंनाङा दे सना। दे जागोन दे। फैसा दङ ओंखाय नोंनियाव? माथो फैसा गैया जादोंनो? नोङो बेफोरखौ जेबो सिन्था खालायनाङा। आं मायबा मोनसे खालायनाबाबो बायना होथारगोन नोंनो। बिदि एसेबां दिन नायालासिनो थानो हायालै आङो नोंखौ। मास मोनसेजोंसो खेबसे नुयो। बिदि हायाना। नोङो आंखौ नायनो लुबैयाबाबो आं नोंखौ सानफ्रोमबो नायनो लुबैयो सना। मानो लुबैया जानोसै? लुबैयो। एबार बायना होथारगोन आङो। थांगासिनो र'। सना, दे होमबा उनाव रायज्लायगोन दे। आङो ओंख्रि संहैनि र'। दे सना दे। फैसायाथ' आंनाव गैमारा र'। थेवब्लाबो मायबा मोनसे खालायनाबाबो आङो मबाइलखौ बायना होथारनांगोन बिबारिनो। करम खुदाया रे, तुझे अपना बनाया रे, ओ तेरे संग यारा मुझको बता तू कहाँ जा रहा हो, तू बता दे। आज तू ही पानी सानी आहा मेरी जिंदगी की सानी, मैं तुझको ऐसा प्यार करे आहा। गांजेमा गोसोम, नोंनि सल' खनायखौ खोनानानै आं माबा पक'रेसो जानो लुबैबायलै। नंगौ। बिट्टानोबो नंमारगौ बास्सा। थां होनबा बायना लायो थां। आंबो जानो लुबैखादों ओरैनोबाबो। थिगसे जाखागोन। नाङा, आङो नोङो सावनायखौसो बेसेबा जानो लुबैदों। थांनाय सावहैनाय गांजेमा गोसोम। रखरा, दानिल'सो थाफ्लिखौ बुदोंमोन, नै उथिनांबायानो आरो। हा माथो सानबाय थाखो गांजेमा गोसोम आयं? थांदो पक'राया सावहैदो, आंबो जानो लुबैखादों। मा साननोखाय आंलाय? इसे जिरायनाय नुबानो खालि खामानि थिननायल'थार। साननैल' दंबावो र'। नोंसोरनो न'सो सोरबा नोम्मा नोम्फाया संना होगोन दे आं थांबा। आङो
जेबो सानाखै दे आंनियाव जेबो सोंनाङा आं माथ्र मोनसेल' बाथ्रा सानदों पकरायाव खैथा बानलु होनांगौ होननानै हा थाइसे बा थाइनै हो आरो बारा होनाङा आङो बारा जानो हायाना दे जागोन दे आयं थाइसे थाइनै 50तासो होखागोन खरा खालि इसे जिरायनाय नुबानो खामानि थिननायल' ना नोंसिना बिमा फिसा सानैनियाबो मानसियालाय बादोंमोन ना मायोलै जानोहाय माथो मानसिखौ बानायनाय नुदों आंबो आइलै आंनो एसे फैसा नांगौ जादोंमोनलै मा खालायनो फिसा आंनो लंपेन्ट नांगौ जादोंमोनलै आयै हा फिसा माथो नोंना लंपेन्टानो आन्दानि दंखायो है आयै बेफोर न'आव थानाय लंपेन्टफोरा मोजां नंलालै आंनो बेलेग लंपेन्ट नांबावगौमोन बेसेबां दामिनि लानो नागिरदों नोङो आदा लंपेन्टखौ 1500 दे लांबानो जाबाय बे आलमारियावनो दङ आलमारिनि साबिया आरो आंनि गान्दु सिङाव दङ थां लाहैथां मोनबाय र' आदाया एसेबां फैसा लाङो आइनिफ्राय मा खालायसोयो हा सेंग्रा मानसि नालाय बेरायलुफोरा बांद्राय माखौबा आंनि आखाइनि सावनाय फुलुरि जानो लुबैदों माखौबासो एकथिंसो बिसोरो बायना जाबादि बांसिन लस जागोन ना बेनिखायनो आरो खेबसे गोजा साला खिबु सेरथे गोजा बै लैथोसो लावदांगिया आंजों खामानिफोरखौ एसेला मावफानो हागो गैया बादुलिथार मोनसे खामानि मावखाया आंबो जुदि धोनि न'खरनि फिसाजो जानायमोनब्ला आंखौ जेरै खामानि थिनदों आंबो बिदिनो रुवाथिफोरखौ थिननो हागौमोन ना बाराखौबा गाबनोसो ओंखारोहाय आङो बालिया जानो गैयिनि जिउ बेसेबा खस्थ'लै मालायनि न'खराव रुवाथि थानानै जानांगौ जोंफोरो नङाबा अबाव मोनजानो जोंफोरो खामानि मावनो गोसो गैयाबाबो खामानि मावनो बाबाबो उन्दुनो ओंखारबाबो खामानिखौ मावथारनांगोन आरोथ' खर' साबाबो उदै साबाबो लोमजाबाबो खारग'आ दुखु मोनो आरोहाय बेनिखायनो गाबफ्लांबाय आङो जोंफोरबायदि रुवाथि थानाय नायबासो गम मोनगोन नोंसोरो मोनबाय खोमा पकराया जियानो जाया मानो जाना होनोसै एखेलेगे मोनबा सयथासो सोखादों आङो खुगायाव गोथावथार